बड'लेण्ड बिबुंसार इउटुब चेनेलाव फिन बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङै दं आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय। आं दिनै मोनसे इमारजेन्सि पइन्ट लानानै भिडिअ बानायनाय जादों। नोंथांमोनहा अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय प्लिज। आरो गोदानफोरा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। भिडिअनि मेन पइन्टआनो जाहैबाय जोंनि बिटिआर एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ माब्लाबाबो जेलनिफ्राय उदां खालामनो हानाय नङा, बियो 100% रोखा। मानो होनबा सानना नाय, बियो मोनसे संबिजिरारि सोदांथाइनि गेजेरजों जानाय मोनसे एकर्ड नङा एबा कनस्टिटिउसनेलि एमेन्डेड एकर्ड नङा। बेखायनो बियो आयेनाव फैया। मोनसे आयेनाव फैनो गोनांबा संबिजिरारि सोदांथाइनि गोनांथि दं। संबिजिरारि सोदांनायनि गनायथि जायोबा बेयो लोगो लोगो आयेनाव फैखायो आरो एनफर्समेन्ट जायो। जानाखि मोनसे एकर्ड जाखांनायनि उनाव सासे सागानगिरिया जेलाव थानांनाया बियो बेसे गोमोथाव बाथ्रा। बिनि फिननाया बेनोदि बियो मोनसे संबिजिरारि सोदांथाइनि गेजेरजों जानाय मोनसे एकर्ड नङा। बेखायनो रन्जन दैमारि सारा दाबो जेलावनो भुगिनानै दंगासिनो दं। सागानगिरि माखासे गिदिर गोलाव दैदेनगिरिफ्रा मिथिगौ, बेखायनो बिसोरो सोरबा रिपर्टारफोर सोंब्ला बुङो सावरायगासिनो दं, आरो सोरबा बायदिया बुङो गोबां आवगायबाय। आरो बावैसो डिपुटि चिफ बिटिआरनि गबिन्द साराबो बुंदोंमोन न'खरनियावसो जाबसिननानै होनाय बायदि नुयो, बेखौथ' न'खरनिया उकिल हमनानैसो बख'नांसिगौनो बेफोरबायदि बुंनाया बियो आन्दोआव मा बुंदों बेखौ हमनो हायो आरो। जायनि जाहोनाव बिटिआर एकर्डनि जाहै बेखौ बख'नो हाया बेखौ बिसोरबो मिथिखागौ। बेखायनो बेफोरबायदि नांला बंसा बाथ्राखौ बुंनो हमबाय आरो। दा आसोल मेन खोथाया जाहैबाय इमारजेन्सि पइन्टआ आरो मोनसेबाव जाहैबाय जोंहा आसामाव प्रेसिडेन्ट जानाखि इण्डियानि प्रेसिडेन्ट बिथाङा सासे जायनि गेजेरजों सासे फासि होजानांगौ लागायाबो बिथांनि इमारजेन्सि माबाजों स्पेसियेल पावारजों बासायनो हायो। बेखायनो थिग बे समखौ संदाननानै जोंनि हारिनि माखासे गिदिर गोलावफोर, आफादफोरनि गिदिर गोलाव दैदेनगिरिफोरा बिथांखौ बरायनायजों लोगोसे दाबि खालामनांगोन दि जोंनि बिटिआर एकर्डनि गेजेरजोंबो जों ओरैबायदि रन्जन दैमारि सारनि आरो गुबुन माखासेफोरनि केस उइथड्र खालामनायखौ दासिमबो जों मोननो हायाखै। बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै प्रेसिडेन्टनिसिम मेम'रेन्डाम गथायनांगौ आरो स्ल'गान होनांगौ, जाहाथे थाबैनो रन्जन दैमारि सारनि सायाव एक्सन लायो। आं बेखिनिखौनो बुंनो सानदोंमोन। नोंथांमोनहा गोबां सुबुंफ्रानो दासिमबो बिटिआर एकर्डखौ लानानै सोरबा बायदिया गोग्गादों आरो सोरबा बायदिया गोजोनै दं, आरो खायसे बायदिया बुंदों बिटिआर एकर्डआवनो दङ गनाय केसनिफ्राय उइथड्रल जानाय, मानो दाबो जायाखै बेफोरबायदि सोंनायखौ सोंबाय थागासिनो। नाथाय बिथांमोनहा मिथिगोना मिथिया, बेखायनो सोंगासिनो दं। आसोल खोथाया बेनो जाहैबाय बियो मोनसे कनस्टिटिउसनेल एमेन्डेड मोनसे एकर्ड नङा। बेखायनो बेनि रिजाल्टआ बेनो आरो फिथाइया। अब्ला दिनै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। अननानै नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा शेयार कमेन्ट खालाम। मानो होनबा बियो 100% नंगौ। बेखायनो नोंथांमोनहा अननानै शेयार खालामबानो जाबाय।